इएम दावबायसा बर'नि बियाबाव इउपिपिएलनि गोबां मावथिफोर खहा जानो थांगासिनो। मा जामारदों भेरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनि गेजेराव? भेरगाव ब्लक इउपिपिएलनि सा 12 बिबानगिरिफोरा रेजिगनेशन गथायबाय। थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ जोबस्रांलांनायनि लामायाव नामा? भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय 32 नं भेरगाव बियाबाव गासै सा 12 इउपिपिएलनि बिबानगिरिफोरा रेजिगनेशन लाइ गथायबाय। बिबान एंगारनायफोरनि बिबानगिरिफोरनि मुं फारिफोरा जाबाय बीना बर', भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि, बिजया देवी, भेरगाव जिल्ला आइजो गांखंनि लोगो नेहाथारि, रश्मि बसुमतारी, मावफुं नेहाथारि, जिल्ला आइजो गांखं, समिला बर', मावफुं नेहाथारि, कल्पना देवी, ब्लक नेहाथारि, आइजो गांखं, सबिता देवी, आनजिला बसुमतारी, आरती बर', किरण बर', सरबंगा प्राइमारि बिबानगिरि, सम्फा बर', कासिया सबा प्राइमारि बिबानगिरि, लुसुना बर', भेरगाव प्राइमारि बिबानगिरि आरो गोहोम बर', पश्चिम पटला प्राइमारि लेङाइ नेहाथारि। भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि दैथायहरनाय स' कज बिलाइखौ मोननानै भेरगाव ब्लक इउपिपिएलनि बिबानगिरिफोरनि गेजेराव गुलाय गुजाय जादों आरो गोजोननाय मोनैनि जुनै बिबान एंगारनायनि दोहौआ फैदों। मा जागोन भेरगाव ब्लकआव इउपिपिएलआ? थारैनो इएम दावबायसा बर'नि बियाबाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा दोलो नागारनाया सानफा एफा बांगासिनो नुनो मोन्दों। नैबे बिबानगिरिफोरनि बिबान एंगारनाय लाइजामानो फोरमायो।